মেডিকেল কলেজৰ কথা কৈ আছে এটি কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজত এতিয়া ক্লাছ আৰম্ভ হৈ গ'ল সেকেন্ড বেচ আহি গ'ল আজি জিবি মিটিঙত ময়ো এটেন্ড আছিলো নার্সিং কলেজৰ ক্লাছ আৰম্ভ হৈ গ'ল हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा फंनैसो बाथ्रा बुंदों जे जोंनि इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय गासैबो जानांगौआ जाजोबबाय लोगोसे दिनै बर' रायजो राजाफ्रा शान्ति मोनबाय आरो शान्ति फैबाय आरो बयबो नखरफ्रा गोरलैनो रां आरजिनानै नखर सलायलांनो हासिगोन जोंनि बर' बिमा बिफाफ्रा लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा बुंदों दा बाथ्राया बेसोर रायजोफोर दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारा बुंदों जे जोंनि क'क्राझाराव मेडिकेल कलेज जानो हमबाय आरो लोगोसे नार्सिं क्लास लानो आरम्भ जाबाय बैफोर बाथ्राखौ बुंदों थारैनो इउपिपिएल सरकार फैयामोनब्ला जोंनि माखासे देरफुबाय थानाय सिख्लाफ्रा बा आइजोफ्रा दिनै नार्सिं क्लास लानो हानाय गोहो गैयामोन नामा दा बाथ्राया बेसे सोंथि जानानै दं नङा होनब्ला दिनै इउपिपिएल फैनायनिफ्रायसो गासैबो सिख्लाफ्रा नार्सिं क्लास लानो हानाय गोहो फैबाय लोगोसे मेडिकेल कलेज लुनो हानाय गोहो फैबाय आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों जे बैफोर गासैबो खामानिया 2026 मायथाइयावसो जाफुंगोन नङा होनब्ला रायजोफोर बिथांमोना 2020 मायथाइयावनो बिथांमोना इलेक्शन गेलेनानै बिथांमोना इउपिपिएलआ सरकार दादोंमोन नङा होनब्ला आरो सरकार दायै दायै दिनै 2025 मोनफैबाय आरो बे 5 बोसोराव बिथांमोना मोनसेबो जेबो मावफुंनानै दिन्थिनो हायासै नामा आरो बिथांमोना इलेक्शन खाथिखायसो 2022 आव गासैबो जानांगौआ जाजोबसिगोन बे बाथ्राखौ बुंदों दा रायजोफोर नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो आरो गोबां मोजां मोजां बाथ्रा बुङो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय दा नोंथांमोनासो मोजां मोनो ना मोना मानाव गेदेर प्रमद बर' सारनि बुंनाय बिबुंथिखौ नोंथांमोना जोबजासे नायनानैसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंलांदो प्रमद बर' सारा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंदों ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मा बुंदों आरो नार्सिं जायफ्रा लाहैनो बिथांमोननि फारसे मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय आरो साख्रिनि बेलायावबो गोबां बाथ्रा बुंदों जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' सारा अब्ला आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो বেসিক নিডখিনি ঠিক কৰা হৈছে 10খন কলেজ প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰা হৈ গ'ল মেডিকেল কলেজৰ কথা কৈ আছে এটি কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজত এতিয়া ক্লাছ আৰম্ভ হৈ গ'ল সেকেন্ড বেচ আহি গ'ল আজি জিবি মিটিঙত ময়ো এটেন্ড আছিলো নার্সিং কলেজৰ ক্লাছ আৰম্ভ হৈ গ'ল অহা বছৰত তামুলপুৰ কলেজখনতো ক্লাছ আৰম্ভ হ'ব মেডিকেল কলেজত আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈ আছে 26ৰ পৰা তো তেনেকা বহুতখিনি কাম আগবাঢ়ি গৈছে আৰু চাকৰিৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে দেখিছে মানে মোষ্ট ট্ৰান্সপাৰেণ্ট এনেকা কতো হোৱা নাই কম্পিউটাৰত মেৰিট লিষ্ট একফালেদি ওলাই মেৰিট কেণ্ডিডেটে যায় আৰু তেখেতক চইচ দিয়া হৈছে কোনখন স্কুলত যাব নিজে চইচ কৰিব লাগে সি যেতিয়া চইচ কৰিব বাটনটো টিপিব কম্পিউটাৰৰ এপইণ্টমেণ্টটো নিজে নিজে ওলাই আহিব ঘোষ ঘাঁচৰটো কথাই নাই ইমান ট্ৰান্সপাৰেণ্ট মেকানিজম কতো কৰা নাই সেইটো আমি কৰি আছো ৰাইজে পুনৰ বিটিআৰ প্ৰধান হিচাপে আপোনাক বিচাৰি পিনে আপুনি ভাবেনে চাওক মই গণতান্ত্ৰিক মানুহ ৰাইজৰ কথাত মই দখল নিদিওঁ ৰাইজৰ সম্পূৰ্ণ অধিকাৰ আছে তেখেতসকলে কাক আনিব কাক নানিব মোৰ দায়িত্ব আছে ৰাইজক সেৱা কৰা আপুনি চিফ বা ৰাজনৈতিক কিবা এমএলএ মন্ত্ৰী হোৱাটো মোৰ জীৱনৰ আশা নহয় ভাল সমাজ ভাল মানৱ জাতি ভাল অঞ্চল গঢ়াটো আমাৰ জীৱনৰ আশা আৰু সপোন ৰাজনীতিটোতো আৰু আজি আছে কালি নাই